नोंथांनिसिम आंनि मुङा हनेस्वरी बसुमतारी आङो जोबथा गेलेनाया दा बर्तमान कार्बि आलं गेमनि थांखिया मा बे गेमाव ओरैनो मा गेमनि थांखिया माने गेमनि गेलेनाया माने 35 इयार्सनिफ्राय जायो ओमफ्राय ओरैनो आरो खारनाय बारनाय डिस्कास हामार जेबलिं वाकिं गासिबो दंजोबो सब खेलायानो जाजोबो आरो ओमफ्राय इयार्सआ जाबाय 35 इयार्सनिफ्राय गेलेयो आरो ओमफ्राय दा इनो आरो गेलेदो दा जों कार्बि आलंआव गेलेबाय अलासामनि जोंथ' गेलेबाय थायो गोदोनिफ्रायनो गेलेयो उन्दैनिफ्रायनो स्कुल टाइमनिफ्रायनो गेलेयो आङो ओमफ्य दा 35 इयार्स जानायखाय आं बे गिदिर गेमाव बारस्लायबाय आरो ओमफ्राय दा गेलेबाय थादो आरो बेनो गेलेनाया अलासाम गेलेनायाव आं डिस्कासआव सेकेन्ड प्राइज 100 मिटार खारनायाव सेकेन्ड प्राइज 200 मिटार खारनायावबो सेकेन्ड प्राइज 35 इयार्स आंना ओरैनो इयार्सआ 37 जाबाय 37 बाबो माने 35 निफ्राय 40 लागि होयो नालाय ओंखायनो आं 35 जि गेलेदो आरो दा गेलेदों अल नेसनेलखौ आङो अनलि सेनलेनाव गेलेदों ओमफ्राय देग्लाय बेयाव सेलेक्ट जाबाय नालाय दा आङो गवा थांगोन नागिरदि जोंनि बर'नि बिटिआर सरकार बिटिसि सरकार WC सरकार बिथांमोनखौ आं एसे खावलायो गुरैयैनो थारमाने आंनि थांनायनि भारायाल' जादों आरो बर्तमान आंथ' जेबो खामानिबो मावा साख्रिबो मावा नालाय ओंखायनो फैनायनिया बर्तमान जाथ'वाखै आरो आंनिया ओंखायनो अन्नानै जेनेबा सरकारनिफ्राय एसे एनै खांलायनानैबाबो फैनायनि बेब'स्थाखौ खालामनानै होयोबा आं जोबोद गोजोननाय मोनगौमोन आरो ससियेल मिडिया माने बेनो आरो मबाइलनि खाथियाव रावबो थायाल'सेनो गेलेनायखौ टाइम हो आइ आफामोनाबो हागोन माने 35 निफ्राय 100 लागि गेलेनो हायो 100 बैसो लागि गेलेनो हायो बेखौनो आङो बुङो आरो मबाइल नायनायखौ दोन 2 घन्टा 3 घन्टा टाइम होनानै गेले फुङावबो दसे खार मोनाबिलियावबो दसे खार आंहा गथ' सानैबो दङ आं गथ' सानैखौ दोनना फैनानै आरो लायना फैनानैबो आङो फुङावबो गेलेयो मोनाबिलियावबो गेलेयो फुङाव आङो 1 घन्टा टाइम गेलेयो मोनाबिलियाव आङो 3टानिफ्राय 5टासिम 2 घन्टा गेलेयो फिल्डबो गैया जोंनाव जों फोथारावनो खारो फोथारावनो आङो डिस्कास हामार जेबलिं मारिबाय दं दा आंहा नेसनेलाव हामार डिस्कास आरो जेबलिं मारिगोन आरो मोनथाम ओमफ्राय आरो रेलि मोनसे खारगोन मोनब्रै जायो आरो नेसनेलाव